फोरनै हर जाबाय बाय जोबखादों माबाया फेनसेन सुफुबाय नालाय फेनसेन सुफुबाय हिनजावफोर नायब्ला नै लाजिसिगोन इयो बिब'साबा मादि देखायो उल्था पाल्था जाय माने स्टेन्डार्ड ब्लक खालामगोन ना बे मानसिखौ थैब्लाबो नाया हिनजावफोरा नायदोंब्ला पसन्द जादोंब्ला होनब्ला होनथ'ला जोङो हेल' लोगोफोर गुड मर्निं माने दिनै फुंनिफ्रायनो भिडिअ बानायनो आरम्भ खालामबाय आं गोदान भिडिअ गासैखौबो बरायनानै लाग्रोजोब्बाय लोगोफोरखौ ओमफ्राय आं सिखारबायानो दायो माने फुंनि 5ता जाबाय आरोना ओमफ्राय नै बाया उन्दुनानै दं सिखाराखै दाबो रुमावनो जों सानैबो ओमफ्राय माने आं एसे बाहेरनि भिउखौ देखायनोसै नोंसोरनो लोगोफोर दरजाखौ खुलिनोसै ओमफ्राय थांसै आरो बाहेराव फुंनि भिउ नाय लोगोफोर खालि बिरादनो आं माने 5तायावनो सिखारदों दिनै रावबो गैखाया आरोना गाहायाव जाहाथे 5ता बाजियाव सफैनो नैयावबो भारा थानो हायो लन्स दं बे टाउन जायगाफोराव फुङाव सिखारब्ला बिराद मोजां नांखायो आरोना आंखौ जिखुनु जाया माने टाउनाव थाब्लाबो आं फुङावनो सिखारखायो खयतानिफ्राय मानसि जायो नायो आरोना आं माने फुंनि 5तानिफ्राय सिखारखायो डाइरेक्ट ओमफ्राय नायनानै माने ओरैनोथ' गारि सब्द मा सब्द खोनाखायो दखान खुलिनाय मा खुलिनाय मिथिखायो रुम सिङाव थाब्लाबो बेखायनो आङो माने किसुमान टाउनफोरखौ नायो आरोना खयतानिफ्राय माने खुलिजोबो दखानफोरखौ बिदिनो नायनांगौ लोगोफोर खिन्थु आं न'आवबा थाब सिखारनाय जाया दै टाउनखायसो थाब सिखारो बिराद फास्ट आरोना आरो सिगांथ' आं बिराद साउथ माने थाङोमोन ना साउथफ्राव थांब्ला आङो थाब सिखारथारोमोन लोगोफोर मोखां थोखां सुखांना फ्रेस जाबाय ओमफ्राय ब्रेकफास्ट खालामनो थांसै हटेलाव जोङो नै आफाया माने दरजा ताला मारिगासिनो दं आरोना ओमफ्राय थांसै ब्रेकफास्ट खालामनो ओंखारलांनांगौ जानो ओंखारलांगासिनो दं बाया सिगां ओमफ्राय आं उनाव थांगासिनो दं बिनि जों गाहाया सफैबाय दायो नै बाया जिरायबायानो जानो आरोना लाबोबाय दायो माने मालाबो बेयाव मा होनो बेखौ पर'था जाहैबाय ओमफ्राय नै बेयाव दङ मटर संनाय आरोना बे संनाय थाखाय जाग्रोनासो जोंनाव फुंनि दा 7ता जाबाय आरोना 7ताखौ मोनखाया जों जाग्रोनानै थाग्रोनांसिगोन आरो दै सोबाय आरोना रुमाव लोंनो माने जों जाखांबाय दायो पर'थाखौ ओमफ्राय जों रुमाव थांसै दायो ओमफ्राय पर'थाखौ ओमफ्राय नै बे मोनथाम जाबाय उदै बुंबाय ना भाइ लोगोफोर नै बालिपारा टाउनाव बेरायनोसै जों एसे गिदिंनोसै आरोना बालिपारा टाउनाव गिदिंनाय जायाखै दासो गिदिंनोसै फुङावथ' गिदिंनाय जायाखै दा 7ता जाबाय जोङो टाउनाव दायो नै बालिपारा टाउना दा जों थानाय हटेला बाहेरनिफ्राय नैबादि नुयो हटेल नायदो लोगोफोर नै हर जाबाय बालिपारा टाउनाव माने एसे बेरायनोसै नायदो लोगोफोर बालिपारा टाउनखौ ना मा होनो लोगोफोर हरनि भिउ बिराद मोजां नुखायो दै आं माने ब्लग बानाय फैबाय थानायावनो आंनि मबाइला सासेनि आखायाव नांनानै डाइरेक्ट फाखायाव गोलैखादों आरोना ओमफ्राय फुरा बायफ्लेजोबखादों माबाया टेम्पार ग्लासआ मा होनो लोगो बलायब्रबबाय आङो टेम्पारखौ नै दखानाव जोंनि खाथिनि लन्स मोनसेया दा नै बारा लाइट जोङाखै दे ओमफ्राय नै जों थानाय हटेला बेयावनो ओमफ्राय दा जों ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै रुमाव थांसै आरोना जों दा माने ओंखामखौ जाफैबायानो ओंखायनो जागासिनो दं भाया आंबो जानोसैनो
जोङो रुमाव फैबाय दायो ओंखाम जाखांनानै नै भाइया गस्ला गुबाय गरमनि थाखाय गरम जाबाय रुमाव बिराद गरम माने फेनबो दंनाया फेनखौ होथ'वाखै जोङो भिडिअ बानायनो थाखाय फेनखौ होआखै माने फेननि आवासा हाबजोबो नालाय मबाइलाव बेनिखायनो जों फेनखौ होथ'वाखै आरो ना माखै माबादे बुदिया बुदिया माबादे खाथ्रालै नै बिसनिया उन्दुनोसै अ हर जाबाय हरनि 9टा जाबाय हरनि 9टा खयथा जाखो हरनि 10टा जासिगोन खोमा 9टालै ओमफ्राय भिडिअखौ माबानो नांगौ दिनैनि सानदोंमोन इबो जेखो जा मा होनो जे सानदोंमोन इबो जाबोबाय मा जायाखै माने जेबो जायाखै ना मा जाखो ओरै जागोन सानथ्राखैमोन आरोना इबो जाबोबाय दिनै माबा फेन सेनसो फुबाय नालाय फेन सेनसो फुबाय हिनजावफोर नायब्ला नै लाजिसिगोन इयो बिब'सा माबादि देखायो उल्था पाल्था गुवाहाटि मानि नुवाखै जांगिया जोमफैनो हानाय मानसि राम साम होनब्लासो मानसिफ्रा नायमारो जाय माने स्टेन्डार्ड ब्लग खालामगोन ना बे मानसिखौ थैब्लाबो नाया नंगौना नङा भाइ नंगौ नंनायाथ' जोंबो एबार गामसा गाननानै थांगोन न'आव नायनो हागोन हाया ना मा होनो हरनि 10टायानो जाबाय दै लोगोफोर उन्दुनो ओंखारबाय नङाब्ला गार्लफ्रेन्ड सार्लफ्रेन्डबो गैया जोंना गार्लफ्रेन्डफोरनो जे फन हरगोन बादैबो गैया नोंनालाय गैया सिंगेल सानैबो सिंगेल सोरबाफोर हिनजावफोरा नायदोंब्ला पसन्द जादोंब्ला होननांला इखौ होननांला होनथ'ला जोङो बेखौ उनाव होनसिगोन मिथिबाय ना ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै जे लोगोफोर आरो साबसक्राइब खालामनायखौ आं होनखाबाय बेल आइकनआव थुनानै लादो जाहाथे माने गोदान भिडिअ नागारब्ला नटिफिकेसन थांनाय बादे दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय बाय